रायजोखौ जातिखौ डेभलप खालामग्रा लिडारनि बेबहारा कि उदैनि बिखुंनि बिदि जायोना रायजोफोर। बे मोनसे गहपुर सनितपुर बिश्वनाथनि थाखाय बिराद गाबनो ओंखारथाव बिखा खामथाव बाथ्रा आरोना रायजोफोर। बे हिसाबै नोंथाङा गोहो गोलोन्दां आसाम सोरखारनिफ्राय बिना लाबोनो थाखाय हाहक गैया, गावनो गावखौनो दिनै गोहो गोलोन्दां सिनायथि होनानै लादों। खुलुमबाय मानगोनां रायजोफोर, जै बर' हारिनि। दिनै जों सावरायगोन जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि सायाव। साननैसो सिगाङावसो जों बयबो मिडियायाव नुनो मोनखादों, हाग्रामा महिलारि सारा बिटिआर रेकर्डनि दारायै सनितपुर गहपुर बिश्वनाथ जिल्लानि माखासे मानि गामिफ्रा बिटिसिआव सोसनजाबाय आरो माखासे मानिया आद्रा जानानै दङ। दा बै सोसनजानाय माखासे मानि गामिफोरनि सायाव हाग्रामा महिलारि सारा गोबां खोथा बुंफैदों मिडियानि गेजेरजों, जाय बाथ्राफोरा एकदमबारे आरजाथावै सोंखारिथाव बुंफैनायखौ जों नुनो मोनदों। माबा बाजेट गैयानो माबा गैयानो सिमा बारायनायनि प्रमद बर' आरो एबसुखौसो सोंखारिगासिनो। माने डाइरेक्ट इनडाइरेक्ट प्रमद बर' आरो एबसुआ रायजो राजाजों गाज्रि मोनजानांगौ बे। दा बिटिसिखौ 2003 सोर सुक्ति खालामनानै लाबोआ? हाग्रामा महिलारि सारानो खालामना लाबोदों। अब्ला हाग्रामा महिलारि सारा गावनि सुक्तियाव मा लिरनाय दङ बेखौ दिनैसिम फरायना नायफेरगोना नामा नायफेराखै? बिटिसि एकर्डनि 5.8 दफा बायदियै रोखायै लिरनायानो दंखायो जे आसाम सोरखारा बोसोरफ्रोमबो पपुलेसन हिसाबै बाजेटखौ खालामना हरखायो। अब्ला हाग्रामा महिलारिनि खोथाफोरखौ पलिटिकेल डायलग बुंनांगौ ना मानांगौ जाखोनो? दिनै रुलिं गभर्नमेन्टआव सोर दङ रायजोफोर? हाग्रामा महिलारियानो दङ। बिटिसिखौ सोर सालायगासिनो? हाग्रामा महिलारियानो सालायगासिनो। अब्ला बिटिसिनि बाजेटखौ आसाम सोरखारनिफ्राय डिमान्ड खालामना लाबोनाय दायित्वआ सोरनि? हाग्रामा महिलारि सारनिनो नंगौना नङा रायजोफोर? बिथाङा आरो बुंबावदों मा, सिगाङाव जोंहा जाखिनि एरिया दंखायोमोन बेखिनिखौल' डिफेन्ड खालामनानै बाजेटखौ खालामगोन होनना। बे मोनसे गहपुर सनितपुर बिश्वनाथनि थाखाय बिराद गाबनो ओंखारथाव बिखा खामथाव बाथ्रा आरोना रायजोफोर। दिनै गोबां बर' गामिफ्रा थाबोबावबाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि बर' गामिफ्रा बिटिसिआव हाबनो थाखाय। दा बिथांमोना बेसेबांबा हांखुर जानानै दङ, बेसेबांबा दुखुआव दङ बिटिसिआव हाबनो थाखाय। बे सिरियाफोरा गोदोनिफ्रायनो नांबोबाय, दिनैसिमबो जुजिगासिनो। दिनै नोंथाङा बेफोर गासै बाथ्राफोरखौ खेबसेनो थबस्र' दानस'नानै उदैनि बिखुंनि खालामनानै बाथ्रा बुंफैबाय। मा बुंखो? हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो? सिगां जोंहा जाखिनि एरिया दंखायोमोन बेखिनिखौल' डिफेन्ड खालामनानै बाजेटखौ खालामगोन होनना। बे हिसाबै नोंथाङा गोहो गोलोन्दां आसाम सोरखारनिफ्राय बिना लाबोनो थाखाय हाहक गैया, गावनो गावखौनो दिनै गोहो गोलोन्दां सिनायथि होनानै लादों। सासे नेता दैदेनगिरिनि मन्तब्यआ बेफोरबायदि जायो। रायजोखौ जातिखौ डेभलप खालामग्रा लिडारनि बेबहारा कि उदैनि बिखुंनि बिदि जायोना रायजोफोर। दिनै सनितपुर गहपुर बिश्वनाथनि बर' गामिफ्रा हाबबाय, एरिया बांबाय, पपुलेसन बांबाय, बेनि बाजेटखौ खालामनांगौआ नोंथांनि दायित्व। नोंथाङा दिनै रुलिं गभर्नमेन्टआव दङ। सोरबा प्रमद सोरबा एबसुखौ सोंखारिफ्लानानै दिनखौ बोजों हगारहरनो नागिरदों। बोसोरसे जानोसै नै, बारा दिन गैलिया, मा मावखो? बेवहाय सुक्तियाव एक्सट्रा फैसा बारायनांगौ होनना लिरबावनांगौनि जेबो प्रयजन गैया। बाजेटखौ दानो सुबुं सानखो एरिया पपुलेसनखौ नायना। नोंथांनि बिटिसि सुक्तियावनो रोखायै लिरखानायानो दङ, बिटिसि एकर्ड 5.8 दफा बायदियै आसाम सोरखारा बोसोरफ्रोमबो पपुलेसन हिसाबै बाजेटखौ दाननानै हरो। नोंथाङा 17 बोसोर बिटिसिखौ सासन खालामबोबाय, दिनैसिमबो 2005-06 मोनबावदों नामा? बे बिटिसिनि बे बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ एथ' मुर्ख जाम्बायाव दंबावो सानदों नामा? माने रायजो राजाफोरखौ मिसलेड खालामनानै बाथ्रा बुंनायाव बिराद अस्टार बिफेबा। थगायनायाव MA पास डिग्री लानाय गोजा बिथांमोना। दा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि माखासे मानि आरजाथावै
सोंखारिथाव बाथ्राफोरखौ लाना सनितपुर एबसुनिफ्राय गोख्रों फिनजाथायखौ होफैदों। आपडेटखौ होनि नायलां। खोब दुखुनांथाव बाथ्रा जे बिटिसि खुंथायनि सासे गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेराव बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ जों खौरां बिजोङाव खोनानो मोन्दों। बिथाङा बुंदों बिटिसिआव बड'लेण्डआव गोदानै सनितपुर बिसनाथ जिल्लानिफ्राय गामिखौ सोबाय, नाथाय बाजेटखौ लिरनानै लाबोआसै होननानै बिथाङा बुंदों। बा बिथाङा गोबां बाथ्रा बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बा सनितपुर बिसनाथ जिल्लानि सोमोन्दै बुंदों। बेयाव जोङो थोंजोङै बुंनो सानगोन जे बिथाङा मिथिनांगोन जे दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों जि जोङो गामि कमिसननि गेजेरजों गामि हाबनायनि थाखाय खाबुखौ मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो भटनि अधिकारखौबो जोङो थांनाय 5थि बिटिसि बिसायख'थियाव जोङो भट होनो मोनबाय। दा बिथाङा मिथिनांगौ जे भट होनो अधिकार मोनखांनायनि उनाव बे बे सुबुंफोरा जे बे ओनसोलनि जायो बिथाङा बेखौ मिथिनांगौ। आरो बिटिसिआव जायफोर गामिफ्रा भट होनो मोनबाय बै भट होनो मोननाय गामिफोरनि थाखाय बिथाङा बाजेट बानायनांगौ, बा बिथांमोननो बाजेटखौ अलरेडि बिटिसि एकर्डनि 5.8 दफा बायदियै रोखा लिरखानाय दङ जे आसाम सरकारा बोसोरफ्रोमबो पपुलेसन रेसिय' हिसाबै बिथांमोना खेबनैयै बाजेट खालामनानै हरखायो। दा बे हिसाबै जोङो अलरेडि बिटिसिआव जोङो भट होबाय। भट होखांनायनि उनाव बिनि बाजेटआ दिनै अलरेडि बिटिसिआव फैनांगौ। दा बिथाङा बाजेट गैया माबा गैया होननानै बिथाङा बायदि बायदि रावजों बुंथिनाया ओंथि गैया। आरो जों गोख्रों रावजों सोंखारिनो नागिरदों बिथाङा जोंनि सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ लानानै जाहाथे राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुङा। आरो बिथाङा सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ गोबां बोसोर नासयनानै फैखाबाय। दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे बड'लेण्डआव थानो मोननायनि राहाखौ जोङो मोन्दों। दिनै बर'फोरनि जि थामोनथा रैखाथिनि जोंहा हा हुनि जेंना, दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों जोङो सनितपुर जिल्ला आरो बिसनाथ जिल्ला गावखांनायनि उनाव 5.3 नि गेजेरजों सनितपुर जिल्लायाव 14,000नि बारा जोंनि एफआरसिनि टाइटेल दाबिदारफ्रा दिनै दङमोन। दा 14,000नि बारा टाइटेल दाबिदारफोरनि गेजेराव दिनै जोङो 5.3 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै 7,000नि बारा दाबिदारफ्रा दिनै हानि फोरमान बिलाइखौ मोनबाय। दा अब्ला दिनै बिथाङा बेखौ बुजिनांगौ जे दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै सनितपुर बिसनाथ जिल्लानि बर'फ्रा बड'लेण्डआव हाबबाय, माखासे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट मोनबाय आरो मोनबावनांगौ दङ। दा बिनि थाखायसो बिथाङा खामानि मावनांगौ। आरो जोङो दिनै बड'लेण्डनि नागरिक हिसाबै दिनै मर्यादाखौ मोनबाय आरो मोननैसो गामिफोरा हाबबावनांगौ दं, बेखौ सोसननानै जोंखौ पुर्नांग 100% जोंखौ बड'लेण्डनि नागरिक हिसाबै बिथाङा गनायथि मोननायनि थाखायसो खामानि मावनांगौ होननानै जोङो सानो। आरो बेबायदि खौरां बिजोङाव सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ लानानै जानला मानला आबल ताबल बखिनायनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो गोजानाव थानो खावलायदों। लोगोसे बुंबावदों बिथाङा आबसुफ्रानो मेन लिडार होननानै बुंबावदों। बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै एबसुआ माहारियारि आफाद, एबसुआ बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै दिनै सानहर 24 घन्टा हाबा मावगासिनो दङ। आरो एबसुआ दिनै बर' हारिनि थाखाय खामानि मावनायनि थाखायनो दिनै बर' हारियाव एसेब्लाबो दिनै बर'आव सांग्रांथिया फैदों। आरो दिनै पलिटिकेलि रांखान्थियारि राजखान्थियारि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों खामानि मावनायनि थाखायनो दिनै सांग्रांथि फैदों होननानै जों सानो। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा गिदिर गिदिर थिखादारनि बाथ्रा बुंदों आरो लिडारफोरनि बाथ्रा बुंदों। बेयो नंखाय बाथ्रा। आरो बिथाङा बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ ब्लेम होनानै गाव जुदि माबा मोनसे पलिटिकेलि मुलाम्फा जादोंब्ला बे बिथांनि खोथा। खिन्थु बिथाङा सासे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै एस ए हल बर' हारिनि मोनफ्रोमबो हारि हारिसा आफादफोरखौ लानानै बर'फोरनि जौगानायनि फारसे खामानि मावनायासो बिथांनि गुबै खोथा जानांगौ। बिदि बिथाङा सोरबा आफादखौ सोंखारिनानै गावनि पलिटिकेलि मुलाम्फानि थाखायल' बाथ्रा बुङोब्ला बेयो हारिनि थाखाय खहा जागोन होननानै जों सानो। बे इलेक्सन दायफोर गामिनिफ्राय दासिमबो खालाम। दा बे मानगोनां आसामनि गिबि डक्टर बिश्व शर्माखौ जोङो खावलाय जाहाथे थाबैनो बिकेडब्लिउसिनि थाखायबो इलेक्सन खुंनांगौनि थाखाय जाहाथे पूर्ण कमिसननिखौ दाफुंनानै होयो, बेखौ जोङो खावलायगोन। आरो जि कमिसननि जि 1 बोसोरनिफ्राय कमिसनखौ जिहेथु आसाम सरकारा गारनानै दोनदों एबा खुनु मोनसे कमिसननि जि एक्टिभिटिसखौ दोनथ'दों, बेखौ रिएक्टिभ खालामफिननानै कमिसननि गेजेरजोंनो सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि गामि हाबनायनि थाखाय
जिफोर गामिफोरखौ सोनांगौ बाउन्डारि कमिसननि गेजेरजों आबुङै मावफुंजोबनांगौनि थाखाय जोङो खावला आसाम सरकारनिसिम